11 महारानीपुर विधानसभा मंगिया गामी आर दिप्लंबाय खबजाक सालग्रा गगलनगर एडीसी विलेज प्राइमारी कमिटी खाजाका तिपुरा मथारि लोआ जोंबाय फाइमानजाका मंगिया गामी ब्लक कमिटिनि काजखौ सञ्जीव देबबर्मा टीडब्ल्यूएफ नि काजखौ तापसी देबबर्मा खवाई जोनेलनि आदं मानिक देबबर्मा हांकर तांफां बावजित देबबर्मा वाईटीएफ नि तांफांग्रा महेन्द्र देबबर्मा सबिता जमातिया आगोसाव साउथ गोकुलनगर बीसी मंगिया गामी हार्दी ब्लॉक चिनो साउथ गोकुलनगर बीसी वो 4टा वार्ड दंगो जों तिनि 4टा वार्ड ना प्राइमारी कमिटी खाका इनका ओ जगह चिनि प्राइमारी कमिटी 5 मानजक कमिटी खामान जगह 5 मानजक फाजाक चिनि मंगिया गामी हार्दी ब्लॉक नि ब्लॉक प्रेसिडेंट बरमगना संजय देबब्रमा 5 मानजक फाइका ताई 5 मानजक फाइका चिनि डिस्ट्रिक्ट कमिटी नि बाबूजी देबब्रमा सेक्रेटारी ताई 5 मानजक फाइजाक ओ जगह टीडब्ल्यूएफ नि प्रेसिडेंट बरमगनांजोक तापसी देबबर्मा गताय 5 मानजक फाइजाक ब्लॉक चिनि टीडब्ल्यूएफ नि डिस्ट्रिक्ट नि वाइस प्रेसिडेंट बरमगनांजोक जेसंता देबबर्मा ताई चिनि ओ जगह दङ चिनि साउथ गोकुलनगरनि चेयरमैन बरमगना फरिकुमार देबबर्मा ताई 5 मानजक फाइजाक ते कर्म बिसिनि दङ बरमगना चेयरमैन बरमगना विदेश देबबर्मा ताई 5 मानजक फाइजाक ओ जगह गोबां लिडार दङ जोंबो सानामो जोंबो बुबाग्रान हारमों बायसाबो बुबाग्रामो थानो स्ट्रं खाय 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 बागै तिरक खाय जों प्राइमारी कमिटी जत बिसिमो चिन मंगिया गामी ब्लॉक ने अंदर जत बिसिबो न खाय दंगो ताई कयेकटा बिसि दंखो आबो पानिन दिगिन थांगै दं खरब बुथुनो तो ये दिने आरो कमिटी खाजागो जों तिनो जगह प्राइमारी कमिटी 7 जन आखाय प्राइमारी कमिटी खाजागो वाइस प्रेसिडेंट प्रेसिडेंट खरकसा वाइस प्रेसिडेंट खरकसा सेक्रेटारी खरकसा ताई 4 जना मेंबर खलायो ताई ब्लॉक लगेनो खाय थांथों मेंबरशिप सबाय तानो कमिटी खलायजाक ताई चिनि रेजिस्टार उइखो नरम लगै तंमना रेजिस्टार बो लग लगेनो बुं हिसाबै चिनि ब्लॉक प्रेसिडेंट यागो जों एप्रुव सहनि बागै दहरै दं कागज जतनो काहाम कक साइकलां थांबाय का चिनि डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारी ट्राइब्यूनल नि जतन काहाम कक साइकलां का थांसा बाहायके जों लायनाय दिनै आमनो आं दिनै साना मुखुबो जे दिनै प्राइमारी कमिटी खामानि प्राइमारी कमिटी से याफां जों अ प्राइमारी जे याफां न जों कराक खालायतलांनाया बे सिनि ब्लॉक कमिटी को रागिया ते ब्लॉक कमिटी रागिया हंगन के डिस्ट्रिक्ट कमिटी को रागनाया बेसिन डिस्ट्रिक्ट कमिटी को रागिया हंगन सेंट्रल अब हाके न जों चिनि गुबाग्रा जे दागि मुंबाई तुइदुर मुंबाई जों तिनि प्राइमारी कमिटी ब्लॉक कमिटी डिस्ट्रिक्ट कमिटी हिनै खालाय दंगायो हानि बागै तिनि गुबाग्रा जोंनो सावजे थांजा बाहायके नाय सिनि ताखुबाय ताखुकसे गथालाय मालाया बुखुकसे जों गथाय मालाया गाय जों बाहायके दिनै अ जे बुबाग्रानि एमां याबो सिनि एमांसि जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड ने जों सानलाय दंमानि बुबाग्रा साइजोंनि बागै अ ग्रेटर त्रिपुरालेण्ड न ब आं ग्रेटर त्रिपुरालेण्ड नांगौ नै सिरखबि दंना ब साइजोंनि बागै दिनै अ ग्रेटर त्रिपुरालेण्ड आं नांगौ मुक्ति सकरै ब दिनै कामना गलायखेना आंबो न सानामो संगो ताखुजों बुबाग्रा साइजोंनि बागै ब दिनै ग्रेटर त्रिपुरालेण्ड साया बिनबो सारंनि बागै सिनि बागै सि ब दिनै ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानु बिनि दिनै तामो अभाब दं बिनि कुन फाना अभाब सिगरै आमन बागैनो जों वान संना नांनाय जों दिनै याक ब्रिबासा गाय जों हिंबै जों बुबाग्रानो लबि मारिनाय हाकेसे सिनि एमां बुबाग्रानि एमां सक्सेस इंगिनाय जों साइथांगा थाइजिंगो मिया जे फाइनि गथना न लाथाबारी पारावो लाथा गलक पारावो जों निउस नुखा जतनो ताको मोबाइल गना नुबुइ दंगो आजगा ताम नजाखा बुनि दखबाय बुनि दखले वालालाय बुनि दखबाय जों वालाइन दाना आबले बाछिरि गारि निजिनि दखानि बरक
बाइसे जों वालायलाय मा दंखा निजिनि बुकुं बारा बाय बुकुं बारासै सेजालाय दंलायखा हाके बाहाय दिनै थानसा ओंगै जों अजिनि बुबाग्रा नाहार मुंनो जों नाहामानाय दाबो फानोसै वान सुग्लाया जे जों बाहायके बुसकांगो हिमलाय दं अमनतिबो जों वान सुग्लायना नांगौ दिनै बुकुं मोनैलाय आंबो जों हामदागैनो ताकुते बुकुं जों वान संना नांनाय जों सिनाबो नांनाय दिनै तो अर आसो आं पलिटिक्स नि कक सागला बुबाग्रा पलिटिक्स भोट नाया बखे पलिटिकल राइट नाय आमबागैनो जों बुजिलायनाय दिनै बुबाग्रा जे साव वार्कार या वारियर नि साव जों सबानि लामा सिनि दं जों अर केबो राजनीतिनि बागै जों अर बासाया हानबागैन दिनै सानाय ताकु जंनो दिनै प्राइमारि कमिटि खामानि करे थासिंसिनि सेक्रेटारि साइकलांखा डिस्ट्रिक्ट नि केबो पटमा नहिनै जाते कक्ता बांलायगि जानजा बारजा जारमा खांगाके जतनो खाका हामबाय खायै समान बाक्सा खलायनो जों बाग्रानि जे नाहारमु आबनो जों नायखलै थांनाय दिनै जे अ जागा प्राइमारि कमिटि खायकलांखा हांकायनो प्रेसिडेंट मांखा वाइस प्रेसिडेंट मांखा ने आसुगै तंना पग्या जों आसुगै तंनानि समय गरै जिनि तिनि आसुगै तंनानि समयसि गरै जों तिनि जेसके पनसे स्ट्रंग खाय युद्धा जों वारियर मांनाय जों तिनि जदिनो प्रेसिडेंट माने अर तिनि आसुगै तंखा हांकानके बा वाइस प्रेसिडेंट अंगै जों आसुगै तंहांके जों तिनि अबुबाग्रानि जे नाहार मुंनो जों सक्सेस खायमांला हाइनबागैनो दिनै बुबाग्रा जागा जागा प्राइमारि कमिटि खाय दङ जतनो चाबै दङ जों चाबजांनो नांनाय जों नखुं कायसा खाना थांखांगाय जों चाबलायनो नांनाय जों चाबलायमा परेसे जों नखुंगो बाहायके दिनै ताम खायके जानो दिनै ताम बोतिखे ओंखाय जानो अबहाय जुक्तिराव जों मानालाय आमबागैनो जत दिनै जे कमिटि खाजांनाय र बरंनि थानिबो अनेक दायित्व दंनाय गाहाम कायनो खलायनो नांनाय नायनो जों बुसकांनि लामानो जों थानसा खलाय जों तलांनो नांनाय जों थानसा कायो जों खाबाक्सा खलाय केबनो केबो यासि सुरलायवै गाहाम खलायै जों बम तेसे हिने सायाग्रायै जों अबनो वान सुदि जे बुबाग्रा तामनो सायतं तामनो वान सुबितं दाबो केबो क्लास बो खलायनो नांया मोबाइल नायखां कायनो जतनो नुगै दङ बुबाग्रा ताम कक सायतं तामो न ब बिसि सायतं अबनो जों मानायलायनाय जों थानसानि लामायाव जों हिमलायनांनाय हायके जों नेक्स्ट जेनेरेशननि बागै जों रेडि माने जाय मानाय जों आं तिनिफ्राय बिसि कक सालिया आनिसै पान्डानि कुलिया आसुक थानो पाइफले हामबाय ताइ तिनियाव पान्डा फाइमानजाक फाइकिया YTF नि सेन्ट्रेल कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि बरमगना महेन्द्र देब बर्मा ताइ फाइसक फाइकिया ओ जागा मुंगिया गामि ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट सिनि बरमगना सन्जित देब बर्मा ताइ फाइसक फाइकिया TWF नि प्रेसिडेंट बरमगना जो तापसी देब बर्मा ताइ चिनी साउथ गोकुलनगर रिजनल साउथ गोकुलनगरनि चेयरमैन चिनी बरमगना ताको हरिकुमार देव बर्मा ताइ फाइसक फाइकिया ती कर्म बिसिनी चिनी विदेश देव बर्मा ताइ चिनी YTF नि डिस्ट्रिक्ट कमिटी नि वाइस प्रेसिडेंट बरमगना जेसिका TWF नि सरे TWF नि जेसिका देव बर्मा ताइ फाइसक फाइकिनि पदमानारावनो स्पेशल भाबे आं कइनाय आर जारा पदमा एरं बरनबो कइनाय तिनी प्राइमारी कमिटी खाइ थांगोन परे तिनी प्राइमारी कमिटी खावै अ रमनि नखरमानि परे ना नरनि कायसा समाय ताङै माथानाय नर भाइ किताम समाय खाइनाय साइटटा वाट दङ साउथ गोकुलनगर साइटटा वाट ति प्रमोशननि फैमिली रेजिस्ट्री मा खाइनाय अ फैमिली रेजिस्ट्री नरक तिनी बिसिङो नरक चंगै माथानाय जे जों चिनि ति प्रमोशना हामजागनाय खरब बुसुक नक दं खरब बुसुक बुटार दं खरब बुसुक चिनि ति प्रमोशना हामजानाय दं सापर खानाय दं आबन तिनी लिस्ट मा खाइनाय
তিনি নরক লিস্ট মা খাইনাই তিনি নিসিম সময় মা থাंनाय हायनो प्रेसिडेंट मान थांगा सेक्रेटारि मान थांगा नगा आसुक तंगबाय त्रिपुरा मतनि दफानि सामु थांजागला যারা তিনি বারজা মান থানায় বরং আং স্পেশাল ভাবে কইও নরক সামুক তো যতন जों খাইমাসাव हायपनो दफानि बागै जों जुदि जास्ट 1 घन्टा सारिखौ जुदि कारि खांकाय ओ 1 घन्टा बाय निल खरकसा 10 जन बरं जुदि 10 जन खरकसा बरं जुदि खरकसा खाय चिनि और लिडार बुसिन दं और चिनि हाउस अफ फाइजा कम से कम आं मने खाय 70 जन 50 जन बरं फायो जुदि 50 जन बरं जुदि खरकसा खाय तुइ फैगां चिनि 50 जन बरं फायो चिनि तांनि जों माय तांनायबा हायनोले समुद्र का पानी 1 बन से बड़ा होता है अबन का कैसे अर्थ तो तुई माने तुई थपचा कैसे तोरो नै जोंबो सालसा माय खायना आशा खायो साउथ गगल नगर बीजेपी बो करै आईपीएफ बो करै ताबो बर्तमान किछु संकट दङ बरनो जों मा बुजिरिनाय बरनो जों कसले बिनचिनि तेप्रा मथानि दफानि कमनो बरनो मा सानाय चिनि बिरमानि कमनो बरनो मा सानाय बाक्सा बुजि फायतानो जों बरनो जों बादो तमनो जों खायनिया किन्तु गोबां बरक चिनि तेप्रा मथा फाइनाम जों दङ चिनि बरक नेतार इगुनि बागै आरो आईपीएफ दिसिखौ बन्ना हारियाखौ हिंतो खातान ताखरक आमा हायासं चिनि बखा एकदम नरम मांनाय जों बखा क्लाइबे बरनो जों लामसु मानाय ब जुदि आईपीएफ खाय तंका ब जुदि सीपीएम खाय तंका ब जुदि बीजेपी खाय तंका बि नगो जों थाङै बनो जों मा बुजिरिनाय बहागरनि कौनो जों मेसेज मारिनाय गोबां मा राजनीति बदल निनि पलिटिकल पार्टी सामां दफानि कक सामां जों गोबां मा नुखाबले केबो सामुं खालायमिया बुखु बैसनु साव किन्तु सामुंगो केबो फैया प्रेक्टिकल फैया एकमात्र जों मोथां माने ताबो एकमात्र बोसिनि बुबाग्रानो जतनो बुबाग्रानो जों ताकलाय एडिसि हापं फाइमाने बाहायके पेकेनो जों साइमामले आराय मास सिको आराय मास बाय सारा भारतवर्ष हाय का पृथ्वी को आराय मास पार्टी से डिक्लेयर मा बाय सरकार गवर्नमेंट तुइ फेमने तिनी भारतवर्ष या इंटरनेशनल बुबाग्रानि कक सादागि दंगो इंटरनेशनल महाय टप लीडर कुनु जागा थिलो इंटरनेशनल तिनी बुबाग्रानि कक सादाग दंगो नंका आबो बगै आं कइनाय चिनि भारत स्वाधीनफ्रु चिनि भारत स्वाधीनफ्रुबो चिनि भारतनि बरनो जोंनो केबेङै इंग्रेज संनि लगी थाङै इंग्रेज संनि जे सापर्टर खायो चिनि दं ओंका चिनि तिप्रा सारबो गोबां दंनाय नामा हाय किन्तु बा जों 100 नि बिसिंगो ताबो 90% जों तिप्रा मता नुजा आबुनि बुआग्रा क पतर साइ दंगो चिनि बागै कायसा गोल्डन अपॉर्चुनिटी फाइ दंगो 2023 ओ 2023 नो नरम नासिङै मा सलिलायनाय तिनी तै बिसि कक सालिया कारण जों तै स्टाफांगाय तिनी कमिटि रन कक सानाय तै बगुलुको कक सानाय दंखो आं अबनो लास्ट पाइथाको कक साइ मारिसिनाय नरक तिनी प्राइमारी कमिटि खामन परे जतन तैसा आं मेसेज होआ आं ओयल कानिनो तैसा नरक जरा तिनी प्राइमारी कमिटि खाजांनाय र नरक तैसा इमिडिएटली आसुगलायै भाइ के जों तिप्रा मथाना जों आगुरि तलां माननाय ओ स्टेप नरक हाला दिनै आं कइनाय जरा तिनी बारजा मान थानाय नरक सुबु तिनी आसुगैता थानि तिनी सुदु प्राइमारी कमिटि खाइ क्या तैवाइसा बुबुरु साबजानि मिटिं रिंग न आमाइता संगे जे तिनी प्रेसिडेंट माननाय बिनि दायित्व बेलायखेरा तंगो जे तिनी सेक्रेटारि माननाय जे तिनी पद मान थानाय बरनना आं कइनाय बिसेबा जेहेतु पदनि न सामुंबा बरनना आं कइनाय नरक आसुगैता तंगनि प्राइमारी कमिटि खामानि या बुलु फनो नरक पारा काडी पारा कक सादी बरिचुपुरा रबाय कक सादी हां सिकला रबाय कक सादी आमाइका कक सावसि नरक मातो बुनाय बे सामुं उसुबै जों थागिया जों खायनो मा थानाय ताय 18 मास जरते जों ताय सामा खायनाय आर तायबो आं कक सानाय जों जुदि सानानै रिंया हंकाय ग्रेटर तिप्रालेन माने नि और ग्रेटर तिप्रालेन फाइबानो नों किन्तु मासाय आंनाय आबो जों नाहारबं थांनांनाय चिनि मकल खुनजु कुग्र खाय जों मास अनलाय ताबो चिनि तिप्रा मा थानो बांमा बय एलिगेशन नि वय वालाय तलाय रै दरकासिं खोना बुलाय माने साब बुलारि बाबो चिन बरक बुलायो खटि दं गोबां खटि प्रब्लेम दं जाते सिनि एलाकाराबो आम हेंगि ताबा बां तिप्रा मथनि सामुं तां मांगला खनि केबो ताका गारि प्लिज अबंकाय बगारनि नाहारमु बगारना जुदि कुबुना हामजा तंखाय दफानि जुदि चिनि लास्ट फाइट दंगि तंगांकाय आं तिनि ओ 7 जन मेम्बर कमिटि तंगिया फनो ओ तिनि 7 जन बुंगानि लिस्ट क्ले फनो तो बां बुवागना लजि तंनाय हिनि जों तिनि समय तां माथानाय ओ समायना जों ताङै माथानाय बाहायके तमाय थांथानाय चिनि दफानि कगनो पॉलिटिक्स बाय चिनि दफाना थंमां जों 72 বছর 75 বছর चिनि देश स्वाधीन माने परे चिनि भारत स्वाधीन माने परे चिनि तिप्रा सारंनि दुर्दशा किन्तु जों बेलाय किन हामिया थांथां किन्तु चिनि तिप्रा सार बताबो सियाखरि क्या
তিনি সীমা বাগিন ও ভারতনি आर्टिकल 2-3 দ্বারা যে সেইমানে স্রাই স্রাই সিজাক তংমানি भारतनि आर्टिकल जे स्राय स्राय सिलेक्ट तंगबाय जों ति टिप्रालेन हाइकबा ग्रेटर टिप्रालेन जों तिनि सानि तंगमनो जुदि भारतनि आर्टिकल 2-3 दारा जुदि स्राय सिजाक क्रिंकाय जों तिनि टिप्रालेन हिनि तिनि सिरिखक तंग मांगला खमु आबै तासिं तिनि ताखौ मनाय साइक लंथांका जोंनो बुनि दफानि बरक जोंनो फेमलंनाय गै तिनि दफानि बरक बाय तिनि दफानि बरक फेमल तामनि बागै फेमल पुसनि बागै फेमलगो तामनि बागै फेमल पटनि बागै आं तिनी सिपिएम गणमुक्ति परिषद खाइ दङ आं प्रेसिडेन्ट रसाइमन आं सेक्रेटारि रसाइमन सिनि ओमतेके नाइमां 19 दफा तिप्रा सर तिनी कलगै तिनी मुसुक जराके चिंताबो 2021 नि जराव जों बस बस खाइ दङ अबनो नाहारे बुबाग्रा एक समय कांग्रेस खाइ दंखा बिनि आसाय फाइमेनि सिमसि बो कांग्रेस खाइ फायो तिनी आक कैसे बो तिनी वासु तैक्लै सिनि बरर आक कैसे तिनी फाइ बो दफनि बागै तिनी खाइ रकै बो बयस काका बिनि मेचर उनखा बो वानसुना रंखा बो तिनी तिप्रानि बागै बो तिनी तिप्रासारनि बागै थिनांगो लास्ट फाइट खाइख्लांना तिनी बो फायो थर नुखना थानाय इलेक्सन केबनि पकेटनि रांबाया बग्रानि निजि खुद पकेटनि रांबाय बो आलाग आलाग थाङै तिनी दुम तुदु सारा त्रिपुरा जो क्लियरि निखा बो तिनी साइसुनि बाय तिनी विभिन्न पार्टी वासन कमा दंनाय नि निनि जेएमपी खाइमा था जिमि जेएमपी खाइमा जागा राजनीति जों तामुलुका तिप्रासना तैनो राजनीति लायका ताबो आईपीएफ ति बीजेपी सरकार फाइबुका सारा 3 बोसोरंका बिजन डकुमेन्ट कमा डकुमेन्ट दिका तिप्रासना हाइ खाइनाय उन्नत खाइनाय कमा जों क खनाका फेबा जों तिनि तामुलुका लॉलीपॉप रुइ सिनि गभर्नमेन्ट फाइगनाबलाय तिनी जुदि आईपीएफ ति रंग स्ट्रंगलि बाबे जुदि डिमान्ड काहांकै खाइ दंखांकाय तिनी आईपीएफ तिनि तिप्रासारनि कक नाङै दंखमु फेबा तिनी उ मानथाय उ सीट उ निनि चाथाय नु नुहुरिनो तिनी जों डिप्राइभ खाइ दं आंखाय लासै लासैसो दफानि कक न सानानि थानसानि कक न सानानि तांगे हिमालय चिनि बर जतनो थानसा थानसा कक साइ थाङो किन्तु पट पुस मानबायखान परेखना चिनि तिप्रासार पगै थांबायो आं मने खायो जत बर गियानि बागै आबुनि बागैनो जों तिनि बुवाग्रानि कुनु लुप करै बुवाग्रानि कुनु रांनि बियाल करै बुवाग्रानि कुनु मुंसानि फला सामुं बियाल करैनि बागै तिनि जों बुवाग्रानो पयतो साथाय क्लायो जों बर बुवाग्रा है लीडर लास्ट फाइट लीडर जों कुनु दिनो चिनि तिप्रासार तिप्रासार बाय सामुंखानाय जों लायका तासिंगो बेलेखाना नांगोन को शेयर कलायका आव बेलेखाना सिनाबो दरकार जों चिनि तिप्रानि अवस्था बाहाय तंका कि प्रेजेंट सिचुएशन चिनि तिप्रा मथानि बोथै कंडिशन दं चिनि माने विदेश साइकने थनौनो बेलेखाना नांगुमनि कक उनकाय तिनि प्राइमारि कमिटी खानाय 4टा वार्ड न तयै प्रतिटी चिनि डिस्ट्रिक्ट बाय ब्लॉक कमिटी नि जे नाहार मुंताबो प्रतिटी बीसीओ जों जे वार्ड दङ आ वार्ड जों प्राइमारि कमिटी खानानि बागै जों उदुमनो हालायजा मोटामोटी सारा त्रिपुरा राज्योआव ताबो मोटामोटी पाइनो तंकासिनि त्रिपुरा मथानि प्राइमारि कमिटी हायखायनो सिनि तिनि मालिक देवरमा बीसीओ जों पाइख्या गोबांमा नुना सरब पाइख्या अरदि आमा हायखाय सिनि मुंगिया गामि आन्डार 14टा बीसी दङ अ 14टा बीसीओ मोटामोटी जों पाइनि थाङै तंका ते कयेकटा सिनि खाइजे तंखना आबो सिनि ब्लॉक प्रेसिडेंट थानि दायित्व बखायनाय तरखाय आउन बिसिंदिनो तिनि जों उदुगनो हालायै साउथ गकल नगराव कायसा प्राइमारि कमिटी खाना फन दं बेलेखाना काहामकक बेलेखाना नांकुममोन बाक्सा साइमियाना जे कुनु पार्टी पॉलिटिकल पार्टी जुदि जों स्ट्रंगलि फाइनानै हिंकांकाय जों तलानि लेभेल न जों स्ट्रंग मा खालायनाय तलानि लेभेल जे समय जों स्ट्रंग या कुनु दिनो जों जे कुनु सक्सेस जोंया आबुनि बागैनो सिनि दायित्व दङ तिप्रा मथा जों बग्रानि जे नाहार मुनो जों जुदि सक्सेस खालायनायनि बागै हिंकाय जों ताबो इमिडिएटली 2023 नि कक जखन जों साइ दङ जखन इमिडिएटली खाय जों प्रतिटी बीसीनि प्राइमारि कमिटी खानाय इभेन बरंनो तिप्रा मथानि क्लास खानायनि बागै जों उदुमनो हा दङ आबुनि बागैनो आं कयनाय जारा तिनियाव जागा कमिटी खाजाकनाय जारा तिनि कमिटीआव तंनाय जारा तिनि कमिटी तंया फनो जों तो दफानि बागै बुवाग्रानो हामजागैसो जों तिनि थानाय एडीसी इलेक्शन प्रोसेस केबो कतर केबो पोस्ट केबो नायाकारिनो जों तिनि चिनि तिप्रा मथा स्राय तिप्रा मथा जों सरकार गठन खाइति मंखा तिनि साबनुगुनो फाइकाबा तिनि ओ नेतारनि बागै फाइया जों तिनि साबनुगुनो फाइ नरक बरक जन साधारणनि सापोर्टर बाय नरक बरक हामजांगनि बागै जों तिनि एडीसी हाखंगो फाइ दङ हाइफानो चिनि बुवाग्रानि मेसेज ओ बुवाग्रानि मेसेज न जों तिनि बुवाग्रानि ककनो पिरनो हानिसो जों तिनि डिस्ट्रिक्ट होइते चिनि ब्लॉक लेवल होइते जों तिनि गामि थाङै जों प्राइमारि कमिटी खावै तिनि महायके जों खानाय उदुगनो हार दङ तांनि उदुगनो हार दं
Sini bus kanggo 2023 je target nah hajak tongmani abor जों बाहाय के फुलफिल खायनाय जों प्राइमारि कमिटि रक तिनि आसुगुइ तंया कारै प्राइमारि कमिटि थानि पुरा जों फुलफिल पावर होनि बै थां दङ तिनि 7 जन बरनतयै तिनि प्राइमारि कमिटि खाजाकनाय अ प्राइमारि कमिटिनि सामुं बेलाकेनो कत कायसा पार्टिनो तिसै तलांगनि दफानो तिसै तलांगनि बागै एंके प्राइमारि कमिटि एकदम इम्पोर्टेन्ट हुज बि इम्पोर्टेन्ट भाइ के इम्पोर्टेन्ट तलानि स्टरक ब्लक लेभेल कक सानाय ब्लक लेभेलनि बररक डिस्ट्रिक्ट सानाय डिस्ट्रिक्टनि बररक सेन्ट्रेल कक सानाय आबोनि बागैनो जों तिनि कमिटि खाजाकनाय अ जागा नंगरबो केबो टाउन सुबिजे आं